दे राजा आबौ गुफुरखौ खुलुम It's okay, my grandson. आबै गुफुरखौबो खुलुम May God bless you my grandson safe journey आरो आन्टिखौबो खुलुम गरनैसो मोनबाय बायन खोमा थफ्लाय थफ्ला बोर हरनो हो मादैखौ ओमफ्राय आइखौ जांखौसो खुलुमला नोंसोरखौलाय मानो खुलुमनांगौ इयावलाय आलासि बादि नोंसोरखौलाय खुलुमबाय थाखायोना एसे संस्कारिखौ देखायनांगौलै राजा हाबा जानानै आथिमंगल जाहैनायाव खुरमा बाखिफोरखौ मा होनो खुलुम होनाय बालिसो मोनबायलां बालि जाबाय थांजाय दालाय जालायगोन आरो रलै बिमा बिहावसोखौसो एसे गरनैसो फैसा हरगौबा जादोंमोन र' आं What happened? The problem? Nothing father-in-law because we are going to leave you na that's why very feeling sad माने big emotional happening Okay, don't worry. We will miss you. खुलुमनायनिबो फैसा हरला खोमा ना राजा ओंलै 50 थाखासो मोनगौबा जादोंमोन आङो खुलुमनायनि हान्थुनाव सागारबाय बिफा फिसाला लादेथाराबो बिसोरो माबार थांसै सेफ जार्नि अके टेक केयार योरसेल्फ मा होनो 100सो मोननायबा फ्लाइटआव साना भाजा जालांनो हागौमोन ना बाबा बबेयावलाय फ्लाइटआव साना भाजा गोदाव सोरावथ' बाबा हरनाय नङा बादि मोनदोंलां फैरोजा थांसै पकेटखौनो खेबसेबो दांथाराखै माथो बियावसा Give us a call the moment you get there, okay? Okay, grandpa Yeah. मा होनो a little something money gibra to eat मेथाइ Money. You need money, okay? Okay, wait. Here you are, $50, okay? Thank Take you, it. grandpa. मोनगौबाय र' आंसो बाबा 50 थाखा गोजोलै 50 थाखाबाबो जायोलै राजा बिसिनि फैसाया जोंनि इन्डियाव 4000नि बारबावगोनसो थोबायलै होनबा माबा इसिना फैसायानो महात्मा गान्धी आबौ तला गैया दैलि सोलिगोन नालाय Okay, mom, dad, sister, we have to go. Goodbye. Okay, bye. Okay, everybody, bye deh. Bye. Ayy, bibnangkuso rogo, galang batadem nang rokora. Poidohai mabar, dalen jagon. फ्लाइट केसे बिरखौ होगोनलैयो मोनहोगागोन फै थालांबाबो हरजाया टिकेटआ जोंनावसो दंखायो ए रलै थांगौलै र' टाइम दंलै पापा हारे बे हट' सरि दख'ना सरि हिनजावजों महा जारला आंहा आमेरिकानि गोजौ बिल्डिंखौ नायनानै नायगोमालाय लाङो मालाबा फैबावनाय जायो बेबा फरेनार सिख्लाफोरखौ नुथ'नाय नंला आरो जोंनिया खयथायाव बिरगोनब्रा बिमा नेनो बाथारबायमोनलां टाइम जायाबा बिरो नामा दा 3:30 बिरगोन आरो फ्लाइट सिङाव जिरायग्रोनो मोननायबा मोजां जागौमोन आरो बुस्थुआ बाबालै चावमिन जागौमोनलां बे एयारपर्टआवलाय बहा चावमिन माबा मोनलाबायनो नुवाखै दामफोरानो माबायदि जोंब्लावलायनाय हजों इन्डिया मोनैबा जानो हागोन ने राजा बिमा टाइमखौ नायबाय था टाइमखौ बोरैबा बिरग'लांगोन बोरैबा माबायावबा गाखोनांगौ माबायावबा गाखोफ्लांना लाथोसै इन्डिया मोनहैनांगौआ पाकिस्तानाव मोनहैथोसै थै रखरा गिलायलांलां जागोन मायाबा बेयावनो थाखाजोबो माथो जाखाबाय थासोगोन नामा नोंखौ जाम्बा बादि खोथा बुङो आंलाय दा फ्लाइटआव जानो गय खान्दैसो लानांगौमोन गय दखानखौनो नुनो नागिरा माथो बिथिंलाय जाखाबाय था बुस्थु जानानै बेयाव लासिंसि खालामनानो आंखौ हो नोंनाथ' खालि लासिंसिंल' डेभेलप काउन्ट्रिनो माखोबा बेनो गय खान्दैसोखौ मोनजानो नागिरा नै मुसुग्रा मोदला मोना फन खालामलायबायलै जाखांहरलायबाय बिसोरबो हेलौ मालाय आसोलफोर माथो आमेरिकानिफ्राय फैनो ओंखारबाय सामथाय नै एयारपर्टआवनो दंफैखायो जों थांनो ओंखारदों जोंलाय नोंखौ हजोंनो सेटेल जानानै सिटिजेनशिप लालायनानै बिहावनि न'आवनो थासिगोन नामासो सानदोंमोन खबर गैथारैखाय फाग्ला बिदि जायो गावनि जोनोम हादर गावनि जायगा गावनि राव हारिमु मालाबाबो बावग्रा नङालाय सामथाया मेन्टेल बादियानो आरो गुवाहाटि बादियाव मास मोनथाम थाहैबानो बर' रोङि जाहैनाया मोखौ कि जानाय सोरखो लायताना खोथा बुंदोयो होननायसन ओमफ्राय सामथाय आमेरिकानिफ्राय जेबो लाबोफाया नामाब्रा जोंलाय लाबोदोब्रा आङो मेन्टेलनि थाखाय सासे निग्र' सिख्ला लांफागासिनो आङो लांगौ नंगौना नङाब्रा मेन्टेल नोंनि थाखाय सामथाया सासे निग्र' सिख्ला लाफादोनो मोखौ कि जानाय सामथायनि खोथाखौबो लायनानै मुवा आरो मिसा खोथा बुङो होननायसन नंमारगौनो लाबोमारदो नोंसा
बोरैलै मोखौ जानाया आंनाव सोङो मसिया मारै मा निग्र' सिख्ला लाबोनोयो गोदाव सोराव गावहा गुफुर सिख्ला लानानै खबरैना आंनो निग्र' सिख्ला लाबोदो दामाया आरो नोंसोर जाफेरि बुस्थु लांगासिनो आङो नायबाय था आरो खायसे बुस्थुखौ फ्लाइटआव एलाव होआ ना नङाबाथ' अनेक बुस्थु लांफासिगौ नोंसोरनो दे फैबाय था होमबा सामथाय दे होमबा दे आरो माबा सबायजों साम'जों बेबस्था खालामना दोनलै मोनजाथाराखै आमेरिकायाव फैनानै जागोन दे थांसै टाइम जाबाय लाइनाव थानांसिगोन नंगौ चलो होमबालाय मोनहैलायसिगोनलाय जोंफोरा बड'लेण्ड रायजोआव एबार खेबसे फैगासेयाव बिहावा टिकेट दाना हरागौ मानि फैयालां रखरा ना बिमा ना बोसोरबासो नङाबा फैखाथारलाहाय आंबो आमेरिकायाव फरायनो थाबोनो नागिरबाय दोनबादोलै बिसोरो बे आमेरिकायाव थानानै इंलिसल' रायलायबाय थानानै उनाव इंलिस मानसि जालांथोसै उनाव जोंफोरखौ जाम्बा जाम्बि होनानै सिनाया जाथोंसै थै नाङा आंनि फिसाया बर' गोथायैनो थाथों ना बाबा ना सिरि थाद' बेलेगा डिस्टार्ब मोनो हाला खालामनाङा मानिलै आं जुइस लोंगौमोनलै मा होनो ओइ तिक्ला लाथिंबाय थानाय जुइसखौ अबावबा जुइस लोंलाबायनाय बेलाय फैसा गैयिफोराव गोदाव सोराव दामफोरानो नुवाखै माबादि बागदावलायनायसो दे दा न' मोनैबा गाज्रि सरफोरखौनो सेबना होगोन दे आं थान्दायाव नङा दे आबायफोरखौ आंबा माला मोनहैगोनसो सिन्था जादों फ्लाइटफोरावबा थावफोरखौबा मोजाङै फर्टि सोना लादोंना लायाखैलै बेबा लामा ससेयाव बोरैबा जोबना होबा थै बबेयाव बानानै माबानै आरिनानै माबानांगौ जाखो माबा लासै बिरनायसो मोनदोलां दानो सिगाङाव थांनानै प्लेन ड्राइभारखौ स्पिड चालाव होनहैगारनायासो गैयालां ड्राइभार होनो नामा सोरबा पाइलट होनो दामालाय पाइलट बावदिसे सिरि थाद'हाय बेलेगा मा सानगोन जाम्बा बादि सिनायथि होनायसो जादों नोंसोरना आंहा खोरखि जिङाव थानानै खोरखि हरलाय नाहरनि आङो गाहायथिं माबोरै नुहुरो नाहरनि आं बासाव गाखोनाय बायदि मोनदों नामा जानला मेला खोरखि खेवजालाबायनाय खें जाजोबथारा होमबा ग्लास सिंजों नायनो हायोब्रा थै जत पतलै खिनो ओंखारबाबो खिया हायावसो गोलैलांगोन नामाथाय खिया ओरैनो थास्लायस्लाय बै रथं गसंना थानाय हेल्पार ना बडिगार्ड होनो बिसोर सिख्लाफोरखौनो नाहरना थांसै ओरैनो मेगन गेदेरखौ एथ'ना होजाबासो मिथिगौ नांगौ हनो बर'बक मा बडिगार्ड पेलाय केबिन क्रिउ होनो बिसोरखौ केबिन क्रिउ बिराद साफा थाथारलै बिसोर सिख्लाफोरा बिदियाव बोरैबा रायलायनानै लाइन लानो हानायबा बिसोर सिख्लाफोरजों आयो साला बिसोर गैयामोनब्ला खिजानि आंहा सिख्लानि खाथियाव जिरायनो मोनगौमोन खोमा जत पत दिगदार जेबो नाङाबाबो रायदाव हरफाथारनि र' आं ओइ मिस मेडाम ओरै काम हियार सुन can I help you sir खिबालाय मिस मा होनो how many times take what times we are arriving in Delhi I think we're gonna get off about 6 o'clock okay बारा बुजियासैबाबो okay होनफाथारबाय खिन्थु but the way is very long distance ना from here yes sir ओमफ्राय what is your name madam and from you are where my name is Jacqueline sir but I'm sorry I cannot tell you my personal data खिबालै आप कहाँ से हो होनदों आं sorry sir माबा सरि तरिल' जाबाय थाबायलै बुस्थुआलाय माबा मानसियालाय थख'ख' रग' साफाथारमोन आरो बोरैबा मबाइल नाम्बारफोर मोननायबा कानेक्सन लाबाय बायनो हागौमोन साला हाय मोननायबा लांथारगौमोन रख'रा हय मोसौ माखौ नायनानै मा बुखिगासिनो हो लाजिया हो नाम्बार बिनोसै खोमा दे आङो दे बिमा दे नेक्स्टआव फैबा एसे हेल्प जागोन ना बिलाय हायोबा नायनि आं नोंखौ excuse me sir anything else my wife is very angry on me she is very danger it is idini but you are madam very beautiful kintu thank you sir जोंफोरखौ सार होनलायदों सार दम खिफिनो ओंखारदोंमोन खिफि जागोन ना जायाथाय जानो दै केस बुस्थु ना थिगबो गैया मामिनाव सोंलाय मामिनाव खिफिनाङो जेबो जाया दे seriously एंगार गेस होबाय आसला Hey, who's farting? Yes, बारनि गुलि आइथिंबो नागिरदों माथो Are you crazy? Nonsense. Hey brother, don't mind that. He is little kids ना. He is farting. माबादि फालिलाय
बासायनो गारि खोथानासो होदो Stupid nonsense man. हे आं मानसिसो मोनजोबथारबाय हे नोंसोरसो आं थैबाबो फैफाथाराखै नोंसोरसो हे दे साइलेन्ट मुडाव थानोसै होनबा दे Oh no